আহ্বান জনাবলৈ বহুতখিনি কথা আছে, কিন্তু মূলতঃ যুৱ সমাজে সঠিক পথত গতি কৰি আছে। কিন্তু মাজে মাজে কিছুমান সমস্যা দেখা দিয়ে। ড্ৰাগছ, এণ্টি ছ'চিয়েল কিছুমান পৰিৱেশবিলাক আহে। তাৰে পৰা নিজক ছেভ কৰি চলিব লাগিব। আৰু সমাজত আজিৰ তাৰিখতো যদিও আমাৰ ৰাজনৈতিকভাৱে ভাৰতবৰ্ষখনত স্থিৰতা আহিছে, ভাৰতত জি-20 হৈ গ'ল আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আৰু সেইটো সফল জি-20 হৈছে আজিলৈকে। অসমখনতো সমাজখন স্থিৰতা আহিছে। আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ৰাজনৈতিক ক্ষেত্ৰখন অকল ডেভেলপমেণ্টত নাৰাখি পেলাই সুস্থ সমাজ গঢ়াৰ পিনেও লৈ গৈছে। যেনেকৈ এতিয়া মদ ভাং খাই ৰাস্তাত উদ্ভণ্ডালি কৰাবিলাক তেখেতে বন্ধ কৰাৰ কাৰণে পদক্ষেপ লৈছে। ইতিমধ্যে আপোনাৰ ড্ৰাগছৰ কাৰণে তেখেতে কাম কৰিছে, বাল্য বিবাহৰ কাৰণে কাম কৰিছে। গতিকে সমাজটো সাময়িকভাৱে এটা সুস্থিৰতা আহিছে। বিটিআৰ অঞ্চলতো দীঘলীয়া সময় এটা সশস্ত্ৰ সংগ্ৰাম হৈছিলে। তেনেকুৱা বহুতখিনি পৰিৱেশ আছিলে। এই পৰিৱেশবিলাক এতিয়া নাইকিয়া হৈছে। কিন্তু এতিয়াও মানুহবিলাকৰ মনত ক'ৰবাত নহয় ক'ৰবাত ভয়, শংকা, ক'ৰবাত ভুল বুজাবুজি এইবিলাক আছে। তো স্থায়ীভাৱে আমি সেইটো দূৰ কৰিব বিচাৰোঁ আৰু সমাজখনত 100% স্থিৰতা আনিব পাৰিলেহে এই অঞ্চলৰ পৰাও doctor, engineer, scientist, IAS officer, ভাল ভাল মানৱ সম্পদ গঢ়িব পৰা যাব। खुलुमबाय, आंनि मुङा बिस्वजित बसुमतारी। आं दा तामुलपुर कलेजनि भाइस प्रेसिडेन्ट। जोंहा दाखालि 28 डिसेम्बराव तामुलपुर कलेजआ प्रभिन्सियलाइज जालांबाय। बेनि थाखाय फरायसा हान्जा आरो जोंनि फरायसालिनि, जोंनि फरायसालिमानि गासैबो फरायसाफोरा बिटिआरनि चिफ गाहाय मानगोनां प्रमद बर' सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। जोंनि तामुलपुर फरायसालिमाया 1984 मायथाइनिफ्राय, 1984 मायथाइयाव गायसनजादोंमोन। दिनै भेन्सार 1984 मायथाइयाव गायसनजानानै जेबो भेन्सार कलेज हिसाबै सोलिबोनानै दिनै 2028 23 मायथाइनि 28 खालारखालि जोंनिया दाखालि प्रभिन्सियलाइज जालांबाय। बिनि थाखाय जोङो जोबोर गोजोननाय मोनबाय। सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। जोंनि फोरोंगिरिफोराबो जोबोर खस्थ' खालामनानै खम बेथनावबाबो, जेनेबा खम बेथनावबाबो, मालाबा सोरबा बेथन मोनस्लाबाबाबो फोरोंनानै जोंखौ जोबोर दिनैसिम नैबे लाइनाव लानानै फैबाय। जोङो बुंनो सानबावो आरो जोंहा प्रभिन्सियलाइज जानाय लोगो लोगो गोबां खामानि जोंनि कलेजाव दंबावो होननानै जों सानो। जोंनि मानगोनां प्रमद सारा जोंखौ बेफोर खामानिखौ जोंखौ लासै लासै नायलाङो, जाहाथे जोंहा बहुत फिसा फिसा प्रब्लेम जोंनि कलेजाव दोङो प्रभिन्सियलाइज जायनि सिगांनिफ्रायनो। जिहेथु दा प्रभिन्सियलाइज जाखांबाय, बेनि उनाव जोंनि गासैबो फिसा फिसा प्रब्लेमफोरा सारनि गेजेरजों सल्भ जालांगोन होननानै आङो मिजिंथिबाय। बेखिनिखौनो बुंनानै आङो फोजोबनाय जाबाय।